दावबायारि आरो भुटान हान्थिग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। फैगौ सेप्तेम्बर दाननि 23 अक्ट'आव भारत भुटान हाबग्रा गेटखौ बेखेवफिनसिगोन। भुटान हाबग्रा लामाखौ बेखेवफिनसिगोननि खौरांखौ खोनानानै भारत भुटान सीमा ओनसोल दादगारिनि रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायदों। सिगां समाव भुटान हादराव आसाम आरो सोनाब बेंगलनि गोबां सुबुंफोरा हाजिरा मावनानै गावनि न'खर खुंबोदोंमोन, खम बेसेनाव मुवा बेसाद बायनो हादोंमोन। नाथाय आथिखालाव बेफोरबायदि खाबुफोरखौ मोनफिनगोन ना मोनफिना, बेखौ लानानै सीमा ओनसोल सुबुंफोरनि गोसोआव सोंथि सिखारदों। गुबुन फारसेथिं सामथाइबारिनिफ्राय भुटाननि गेलेम्फुसिम थांग्रा लामानि बायलांनो हमनायखौ थाबैनो लुफामफिननो थाखाय सरकारनिसिम खावलायहरदों दादगारि ओनसोलनि सुबुंफोरा। दा बिनि सोमोन्दैहाय 23आव खुलिनायनि खोथा दङ। दा बिनि सोमोन्दै जुदि गेटआ जुदि खुलियोब्ला जोंनि थाखायबो मोजां आरो अल जेनेरेल पाब्लिकनि थाखायबो मोजां आरो बेनिफ्राय प्लास दुख बेमारनि थाखायबो मोजां। माब्रैनि होनना बुङोब्ला, गोदोनिफ्रायनो जोङो बे भुटानावहाय लेनदेन इन्डिपेन्डेन्ट, दिनैहाय सला फेरा, दिनैहाय दुख बेमार जायोब्ला बिसोरबो बन्द' खालामाखै जोंखौहाय। हरावब्लाबो खुलिना होदों, 2था हराव थां होमबाबो खुलिना होदों। जेब्लायखि थाङा माने खुलिना होदों। दा बेनि थाखाय जोङो बे गेटखौ जुदि हंखालै जुदि खुलिना होयोब्ला रायज्लायनानै बिनि थाखाय मोजांमोन। आरो जों एफा गोजानाव जों फैयोब्ला जोङो बा बेमारिया थांनो गोनांब्लाबो जोङो जुदि गेटआ खुलाला जों हस्पिटालाव सहैयो। हस्पिटालाव सहैब्ला जोंनि बेमारा थाङो आरो बुस्थुआ थांनो गोनाङा ओरैबायदि। आरो बे दा जमा जानायनि उद्देस्स'आ बेनो, दिनैहाय बिसोरो इण्डियानि, जोंनि इण्डियानि मानसिखौहाय ओरैबायदि चेकिं खालामो। दा बे चेकिं खालामनायनि उनावहाय मथा मथि धरक मोनसे हादोर बियो जोंनि इण्डियानि बाहेरावहाय, माने बेखौथ' बिसोर खालामखागोन। बेबादिया चेकिंआ दिनैहाय हाजार हाजार लेबारफ्रा फैनानै थाफैदों, हाजार हाजार लेबारा हाबहैयो गोजाननिफ्राय। दा नैबेफोरखौहाय चेकिं खालामनो थिनोबा डकुमेन्टसा मोजांब्ला, अके डकुमेन्टसब्ला बिसोरो हाबनो मोनबाय, अके डकुमेन्टस नङाब्ला बिसोरो गिदिंफिनना थांनांबाय। ओरैबायदि जादों। आरो दा बुस्थुआ बे जुदि गेटआ खुलियोब्ला रायजो खुसि, एकदम खुसि, एकदम एकदम खुसि। माने गेटआ खुलिनायसै जोंनि हाथाय बाजारा थांगोन, जोंबो थांगोन आरो मानसिफ्रा ओंखारबोगोन, बाजार हाथाया मोजां जागोन, क्लियार जागोन। दा जोंबो बेबादि जोंबो हाबनो मोनगोन एफा एनै आरो जोंबो बे बेमार आजारावबो हाबनो मोनगोन। आरो थाव बायदियावहाय जों दिनै जोङो धर थावाबो मथा मथि बे जोङो दादगारिनिफ्रायनो 50 किल'मिटार बा 40 किल'मिटार थांनानै जोङो थाव लायनांगौ। दा बिनि थाखाय गेटआ खुलियोब्ला एसे मोजां। आरो दाबोनो भुटान सरकारा अननानै जोंनो दाबोनो हेल्प होगासिनो दङ बे थावनि खेथ्रआवहाय। दिनैहाय पेट्रल हरदों, डिजेल हरदों, केरासिन हरदों, गासिबो हरजोबगासिनो दङ दिनै। बिनि थाखायनो जों भुटानजों इन्डिपेन्डेन्ट। आरो दिनैहाय जोङो 1 लिटार थाव सोनांगौब्ला थाङो जोङो 2-3 लिटार, 40 किल'मिटार गोजान। दा बेनि थाखायनो भुटान सरकाराबो मिथियो जे बिसिनिया एसे डिस्टार्ब, गोजान। दा बेनिखायनो जोंनि फंबाय बिदा फंबाय बिसोरो जों हरनांगौ होननानै हरो। आरो बे बुस्थुखौहाय अननानै दा सिगांनिफ्राय जुदि फ्रेन्डशिपखौ लाबोदोंब्ला, भुटान इण्डिया हिन्दु फ्रेन्डशिपनि आंबो सासे मेम्बारमोन बे दादगारिनि एरियायावहाय। दा बेनिखायनो आं बेखौ बुङो। आरो गोदो फार्स्टआव बर'खौ हाबहोआखैमोन। दा बर' हाबहैयावहाय जोंनि खाम्फा सारा रायज्लायनानै बेखौहाय हाबहोदों, सोदों। दा सोनानै बिनिफ्राय बर'आ खुला जादों। दा बेयावनो खुला जायै जायै दिनैहाय बर'फोरनि थाखाय एसे रिलेसना साबसिन आरो भुटानावहाय बेनो। आरो ओमफ्राय दा दुख बेमारावथ' गासिबो आं बुंजोबखाबाय, टटेलि बिसोरो भुटाननिफ्राय जोंखौ फ्रेन्डशिप हिसाबावहाय गासिबो अके खालामना दोनदों। दाबोनो बुंदोंमोन। आरो खालि बे आगोलावहाय 2 बोसोर नैबे माबावहाय मा होनो बेमाराहाय जेब्ला गेट बन्द जायोमोन, बे समावबो आंखौ खिन्थाहरदों एसडिअआ, मुलि दावालि नांगौला खिन्थाहर, जों हैगोन होननानै। खिन्थु जों खिन्थायाखै, जों ओरै इण्डियाआवनो लेनदेन खालामदों, हाबनो मोनाला माथो खिन्थाना लाब होननानै। दा बेनि थाखायनो जों रायलायाखैमोन आङो। दा जुदि अके गेटआव खुलियोब्ला जों आरोबाव बेखौ मोनफिनबावगोन। खिन्थु जों गोदोनिफ्रायनो बिसोरजों लेनदेन, बे जोंनि दादगारि एलेखा बिसोरजों लेनदेन जानानै जों दङ। आरो गोदोनिफ्राय दै अर गासिबो टटेलि बिसोरनि जाग्रामोन आरो जोङो। दा फेसिलिटिया बहुद होयोमोन। नोंसिनाव दै गैया, दैया लांफै, थाव गैया, थाव लांफै। जिखुनु बुस्थु नोंसोर लायनो हागोन होननानै बिसोर फेसिलिटिखौ जोंनो होदोंमोन आरो। थांलाय फैलाय बे लामानि थाखाय मा बुंगोन? बे थांलाय फैलाय बे लामानि थाखाय लालाय माने मथा मथि दिनैहाय भुटाना खुलिलानो जोङो बे अके जागोन, थांलाय फैलाया जाबाय थागोन। आरो बे लामाखौ बेखौ बुंनो सानदों आरो आङो, बे लामाखौ जोङो बिटिआर सरखारजों आरो जोङो इण्डिया सरखारजों मिलायनानै बेखौहाय गोख्रैनो जुदि मावना होयोब्ला बेखौ बिराद मोजां मोनगौ आरो।